गुबुन गुबुन दिनाव हाबाफारि लानाय बायदियै दिनैबो जोंनि गसाइगाव बियाबाव थानाय माखासे लुफुंखानाय मडेल अंगनबाड़ी सेन्टारखौ जोङो बेखेवनो हाबाफारि लादों। गिबियावनो जोङो हाराफुटा मडेल अंगनबाड़ी सेन्टारखौ जों बेखेवखांबाय आरो बिनि उनाव दा जोङो पलासगुरि मडेल अंगनबाड़ी सेन्टारखौ जों बेखेवदों। आरो बेवहाय जिहेतुके आगोलनि जे अंगनबाड़ी सेन्टारफोर दंमोन बेयो एसे माने जायगाफ्राबो फिसा फिसामोन न'फ्रा आरो लोगोसे बायफ्लेनाय बेबायदि महर फैबायमोन। दा बेनिखायनो जेराव जेराव गोनांथार बेखौ सिगाङाव लुफुंनो थाखाय जोङो टारगेट लादोंमोन आरो बे 5 बोसोराव नैबे कारेन्ट इयारनाबो अलरेडि सेंसन जानानै दङ। नाथाय बेखौ दा नैबे इलेक्सन कड अफ कन्डाक्ट गोलैनो थाखाय जों बेखौ हानाय नंला। नाथाय दिनैसिमहालागै जोङो मोन 82 मडेल अंगनबाड़ी सेन्टारखौ अलरेडि जोङो लुफुंनो हाबाय आरो बेनि गेजेराव बेखेवनो थाखाय माखासे दंबावो, बिराद खमसै, जेनेबा 10 नङाबा 12टा बिदि दंबावो हाखांनानै दङ। दा जोङो मिजिंथिदों बेखौबो नैबे इलेक्सननि सिगां सिगांनो गासिबो बेखेवजोबनो हागोन। आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा, मडेल अंगनबाड़ी सेन्टार दानि गोदानै जे मडेल खालामनानै होनाय जादों बेयो जोबोद मोजां जादों। बेखौ रायजो राजाफ्राबो जोबोद फसायदों आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै जे गथ'साफोर बिसोरो फरायग्लांनायनि जे हाबाफारि बेखौ जिहेतुके आजिखालि अंगनबाड़ी सेन्टारावनो लानाय जायो, बिसोरनि थाखाय एसे मोजां, सावस्रिनि थाखाय बे मोजां जागोन। दा आरो बेजों लोगोसे बेवहाय जों नुनो मोनदों जे जिहेतुके खालि सोलोंनायल' नङा, बेवहाय खुदियाफोरनि गोग्गो देहानि थाखाय सरकारा बेवहाय बिसोरनि थाखाय जानाय लोंनाय प्रभाइड खालायो। गतिके बे बेलायावहाय मोजां मोनसे थांखि लानाय जादों। आरो लोगोसेयै 28 नम्बर गसाइगाव आगोलनि समस्ति हिसाबै आथिखालाव 1 नम्बर गसाइगाव, बेवहाय जोङो मडेल अंगनबाड़ी सेन्टारनि अनगायैबो गोबां हाई स्कुलफ्राव जोङो मडेल हाई स्कुलनि बिल्डिं जों मोननो हादों। गतिके नैबे 5 बोसोराव मथा मथि जेराव जेराव जेरैबायदि मावनांगौ बेखौ 100आव 100% हाजोबाखैब्लाबो जोङो मावनो नाजादों आरो सरकारा जोंनि बा बियाबाव जिखिनि मावनो थाखाय सुजुग सुबिदा होदों बेखौ आं मावबाय थानाय जादों। गतिके आं सानदों खामानि मावनायनि बेलायाव जों एथ' गोग्लैसोनानै थायाखै। नाथायबा जोङो 100आव 100% खालामनो हायाखै। खालामनो माखासे हायैनि कारनानो बेनो, बेवहाय फान्डनि बाथ्रा थायो जे जोङो इयारलि जे बाजेट सेसन जायो, बे बाजेट सेसननि दारै सरकारा बोसोरसेयाव मा मा मावगोन बेखौ थिग खालामनानै लायो आरो बेखौ बियाब वाइसआव, समस्ति वाइसआव बेखौ MLA फोरनि दारै मावनो हरनाय जायो आरो माखासेखौ जों एडिसनेलि गावनो फेस खालामनानै लाबोयो। दा बे बिथिङै मथा मथि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव एफा नङा एफा टास्क खालामनानै खामानिखौ जों मावनो हादों। दा गतिके दिनैबो नैबे बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों। खारन बेवहाय मडेल अंगनबाड़ी सेन्टार बेखेवनायजों लोगोसे बिथांमोननि गामियाव बाव माने ब्लेक टपिंनि जे मोनसे खामानि जानांगौ दंमोन, अलरेडि टेन्डार जाखांनानै अर्डारखौ मोनबाय आरो बे खामानियाबो दा मावनो हाजेनबाय आरो बिथांमोनहा। बेयो बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टजों जेबो लोब्बा गैया, बेखौ बिथांमोना मावनो हासिगोन आरो बेखौ जानाय मोननानै रायजोफ्रा रासिन गोजोननाय फोरमायदों। दा आंजों लोगोसे बेवहाय डिपार्टमेन्टनि बिथांमोनबो दङ। ज' जानानै जों बेखौ रायजोफोरनि सिगाङाव दिनै बेखेवनायजों लोगोसे गथायनानै होनाय जाबाय।